So friends, YouTubeआ मा? YouTubeआ माब्रै सोमजिखो आरो YouTubeखौ सोर दिहुनजेननायमोन? So friends, गोबां मानसिफ्रानो मिथिया। YouTubeखौ गोबां मानसिफ्रानो नायो, बोराय बुरै सेस गासिबो बिदिनो गेदेर उन्दै YouTubeखौ गोबां मानसिफ्रानो नायो। So YouTubeनि सोमोन्दै बांसिन मानसियानो मिथिया आरोना। YouTubeआ मा? YouTubeआ माब्रै जाखो? So बेफोरखौ बांसिन मानसियानो मिथिया। So आं बे दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो खोन्थागोन। बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थालांजोबगोन। So नोंथांमोना भिडिअखौ गासिबो जोबजासे नायलांबानो जाबाय। So आंनि मुङा थिजेन्द्र बसुमतारी। नोंथांमोनखौ गासिबखौबो आंनि बे YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। So friends, दायो फैदो मेन टपिकआव। So फार्स्टआव दङ YouTubeआ मा? YouTubeआ मा होनोबा YouTubeआ जाबाय मोनसे गिदिर प्लेटफर्म। So बेवहाय गासिबो मोननो थाङो। गासिबो होनोबा बायदि रोखोमनि एकदम माने कमेडि भिडिअ, गाबनाय मिनिनाय, फारसेनिफ्राय संनाय खावनाय, टेकनिकेल बिदिनो मेकानिकेल सब माने गासिबो भिडिअखौनो मोननो थाङो। मेथाइ खननाय, मुसुरनाय, रोजाबनाय फारसेनिफ्राय मोननो थांजोबो आरोना लोगोफोर। So नोंथाङा माबाफोर बिदिनो माखौबा बिदिनो माबा बुस्थु बानायनो रोङाखैबा नोङो YouTubeआव सार्च खालामनानैनो भिडिअखौ नायनानै बिनि हेल्प लानानै नोंथाङा बानायनो हायो। So YouTubeआव माने गोबां रोखोमनि माने भिडिअफोर मोननो हायो आरोना। So बेयो जाबाय मोनसे YouTube। आरो YouTubeआव फैसाबो खामायनो हायो रोङोबा। So गोबां मानसिफ्रा YouTubeआव हाबनानै माने साक्सेस जादों आरोना। गोबां मानसिखौनो माने YouTubeआ बे गोबां मानसिनि लाइफखौ चेन्ज खालामदों। So गोबां मानसिनि लाइफखौ चेन्ज खालामदों आरो YouTubeआव गोबां रोखोमनि भिडिअ मोननो हायो। So बेनो जाबाय YouTube। So नोंथांमोना दा मिथिनो मोनबाय जानांगौ। आरो So सेकेन्डआव दङ YouTubeआ माब्रै सोमजिखो? YouTubeखौ सोर दिहुनजेननायमोन? So बेखौबो मिथिया गोबां मानसियानो। So सिगांथ' 2001, 2, 3 बेफोराव YouTubeआ गैयानोमोन। बे माबायाव आरोना 2001, 2, 3 बेफोर मायथाइयाव YouTubeआ गैयानोमोन। So YouTube सोमजिनाया बारा गोबाव जायाखै YouTubeखौ दिहुननाया। So बेवहाय बे YouTube दिहुनजेननायाव मोनसे स्ट'रिज दङ। बे माने मोनसे स्ट'रि दं आरोना, स्ट'रि जानानै थाबाय। नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। So बिसोरो माने साथाम बिराद लोगो दंमोन आरोना, बिराद लोगोमोन बिसोरो साथाम। So बिथांमोना मा होनो गावसिनि माने बार्थडे बिदिनो दंमोन आरोना, बार्थडे बिदिनो पार्टि खालामनायाव माने भिडिअ बानायदोंमोन बे गावसिनि बार्थडेखौ। बार्थडे भिडिअ बानायनायाव माने भिडिअआ बिराद गोलाव जाबायमोन आरोना, भिडिअआ लं जाबायमोन, गोलाव जाबायमोन। ओमफ्राय बिसोरो माने बे गावसिनि बार्थडे पार्टिनि भिडिअखौ माने बिसोरो बबेबा मोनसे प्लेटफर्माव माने मानानै आपल'ड खालामना दोननानै गावसिनि मेम'रि बायदियै थाथों होननानै बिदि आपल'ड खालामनो नागिरदोंमोन आरोना। So बिसोरो बिदिनो प्लेटफर्म नागिरबाय, बिदिनो फेसबुकआवबोथ' भिडिअ बांद्राय गोलाव बिदि आपल'ड खालामना दोननो हाया। आरो लोगोसे दंमोन वाट्सएपआवथ' बिदि भिडिअ आपल'ड खालामना दोनजाया। So बे आंनिफ्राय बिदि गुबुन सासेनावल'सो हरनो हायो। So भिडिअखौ बिदि सेभ खालामना दोननो हायामोन। बेनिखायनो माने बिसोरो बिराद प्रब्लेम जादोंमोन आरोना। गावसिनि भिडिअखौ अबे जायगायाव अबे ससियेल मिडिया प्लेटफर्माव बिदि सोनानै दोननानै गावसिनि मेम'रि बायदियै दोननो हागोन बिदि नागिरदोंमोन आरो बिसोरो। So बिसोर नागिरनानै मोनासै आरो माने गैखायानोमोन बेबायदि। So बिनि थाखायनो बिसोरो साथामजों बिदिनो सानलायलायबाय आरोना, हाब एफा प्रब्लेम, बेफोरबायदि जेबो प्लेटफर्म गैया जे गोलाव भिडिअखौ माने बेयाव आपल'ड खालामना दोननानै मेम'रि बायदियै दोननो हानाय आरो गावसिनि लाइफनि बिदिनो भिडिअ माखासे भिडिअफोर बानायनायखौ सोना दोननो हानाय मेम'रि बायदियै बिदि जेबो प्लेटफर्म गैयामोन। So बिनिखायनो बिसोरो साथामजों सानलायलायनानै मा होनो बे इउटुब होननाया इउटुब ससियेल मिडियाखौ माने बिसोरो खुलिनो नाजाबाय। बिसोर साथामजों खुलिनो नाजाबाय आरोना इउटुब होननायखौ। So बिथांमोना बे इउटुबखौ 2005नि 14 फेब्रुवारियाव खुलिजेनबाय आरोना, गावसिनि कान्ट्रियाव आरोना, जोंनि इन्डियाआवथ' नङा, आउट कान्ट्रियावसो बिसोरो खुलिजेनबाय। So बिदिनो बिसोर साथामजों बिदि खुलिबाय आरोना, बिदि खुलियै बिदिनो खुलिबाय नालाय गोबां मानसिफ्रा बेवहाय बिदिनो गावसिनि भिडिअ बिदिनो मेम'रि बायदि गोबां शेयार खालामनानै बिदिनो आपल'ड खालामनानै दोननो हमबाय मानसिफ्रा। आरो लोगोसे बिदिनो कमेडि मिउजिक भिडिअ बायदि संनाय खावनाय गोबां मानसिफ्रा माने बेवहाय
बे ससियेल मिडिया इउटुबाव माने हाबनो हमबाय आरो ना। स' बिदिनो उनावहाय 2008नि 7 मेआवहाय जोंनि इन्डियायाव लन्च खालामबाय आरो ना। 2008नि 7 मेआव लन्च खालामबाय जोंनि इन्डियायावहाय इउटुबखौ। स' बिदिनो गोबां मानसिफ्रा बे इउटुबावहाय माबाय आरो ना। दा जेरै जिअ'आ दा सोलिगासिनो, गोबां मानसिफ्रानो दा जिअ' सिम लायो, बांसिन एयारटेल, भडाफन बायदि बेफोर सिमफोरखौ गारनानै दा जिअ'आव हाबजोब्बाय। थिग बेबायदिनो इउटुबखौ पाब्लिकफ्रा माने बिराद मोजां मोननानै बिदिनो गोबां बरिया माने गोलाव भिडिअफोर बिदिनो आपल'ड खालामनानै सेभ खालामना दोननो हायो मेम'रि बायदियै, आरो लोगोसे कमेडि भिडिअ, मिउजिक भिडिअ, गोबां रोखोमनि संनाय खावनाय। स' बेफोरबायदि भिडिअखौ बेवहाय आपल'ड खालामनो हमबाय मानसिफ्रा बेबायदिनो बिराद माने इउटुब होननाय प्लेटफर्माव बिराद फैबाय आरो ना। स' दा जिअ'आव गोबां मानसिफ्रा दा जिअ' सिम लादों, थिग बेबायदिनो इउटुबावबो बिदि हाबनो हमबाय। बेनिखायनो मा होनो गुगोलनिफ्रायबो मा होनो इउटुबजों जयेन जाबाय गुगोलजों। दा नोंथांमोना मिथिखायो इउटुबनिफ्राय फैसा मोनो होननानै। स' बे सिगां मोनामोन, फार्स्टआवहाय मोनामोन। स' बे गुगोल एडभार्टाइजनि थाखायसो फैसा मोनखायो नालाय, बे गुगोला इउटुबजों जयेन जानानै स' बेवहाय बे इउटुब होननाय प्लेटफर्मावहाय गोबां मानसिफ्रानो फैनो हमबाय नालाय, स' गुगोलनिफ्राय एडभार्टाइज होनो हमबाय बे इउटुबनि प्लेटफर्म भिडिअफ्राव। माने गुगोलनिफ्राय भिडिअ होनो हागोन साननानै माने गुगोला जयेन जानानै इउटुबजों बिदि लोगो जानानै दा बिदि फैसा मोननाय आरो ना लोगोफोर। स' गोबां मानसिनि लाइफखौनो इउटुबा चेन्ज खालामदों, गोबां सोलायहोदों, सोरनिबा मानसिफोरखौ साक्सेस जाहोदों इउटुबानो। स' नोंथाङा भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामना खोन्थाहर, आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। स' आरो नोंथाङा दिनैसो आंनि इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। बाय।